हेलौ रायजोफोर खुलुमबाय। आं आरजि लुक्स नोंथांमोनखौ आंनि आरजि लुक्स इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरबाय। नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो। बिदिब्ला फैदो फारियै खोनासंलांदो। नोंथांमोनहा बे सुबुंखौ सिनायगौना? बे सुबुङा जाबाय आसामनि सुङाजाननि पुलिस थानानि अ.सि. बेनि मुङा नुर जाहांगीर आहमेद। बे अ.सि.या मोनाबिलि जानाय लोगो लोगोनो थानानि गाव थाग्रा खथायाव गुबुन गुबुन सिख्ला लेंबोनानै लीला गेलेबोदोंमोन। थिग बेबायदिनो गेलेफुबाय थानाय समाव दिनै रायजो राजाफ्रा मिथिनानै बाहेराव ताला मारिनानै दोनदों। बिदिनो बे अ.सि.या गोलाव सम लीला खालामबोबाय थायोमोन। दिनै रायजो राजाफ्रा हमनो मोनबाय आरो ताला फांथेना दोनना पुलिस बिबानगिरिनो खौरां हरो आरो गोबावमानि ताला फांथेना जेब्ला पुलिस बिबानगिरिया जाथायसालिसिम सौफैयो अब्लासो सासे सिख्लाजों लोगोसे नुर जाहांगीर आहमेदखौ खथा सिंनिफ्राय दिहुनो। मिथिनो मोननाय बायदिब्ला अ.सि. नुर जाहांगीर आहमेदआ सिगांबो सुरु फोथारावबो लीला गेलेनायनि दायाव सासपेन्ड खालामजादोंमोन आरो दाबो बे एखे आखुआवनो हमजाबावबाय। दा बिथांखौ केस रेजिस्टार खालामनाय जाबाय। बाथ्रायाव दं, खि जाग्रा मोसौआ खि जानो नागिरखायो। साला अ.सि. बाबु बांद्रायबाय नोंनिया। नै सिख्लाया बेनोमोन, जि गोसोम फांथेनाया बेनोमोन सिख्लाया। ओमफ्राय नै पुलिस अ.सि.या बेनोमोन। बेबायदि मावोबा मा जागोन? थानानि अ.सि.यानो बेबायदि मावोबा आरो बेलेगखौ मा बोरै फोसाबगोन? दुस्थ'लै नों मानसिया असिलायानो फाग्लासो जागोन। थोस बिदिखि जाबाय बायो पुलिस अ.सि.यानो। थोस पुलिस अ.सि. दालाय मानो ताला फांथेना दोनजादों रायजोफोरजों मिथियाखै बियो। आरो नै मोनसे जाथायबाव। बिटिआरआव सासे बर' सुबुंखौ हाग्रा बिफाननि मावथिफोरा बन लायनो थांनायाव हाग्रायाव लोगो मोनना आथिङाव दानना गालांदों, जायनि जाहोनाव गोब्राबै जखम जादों। दानजानाय सुबुंखौ गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना माहारियारि पार्कआव बन लायनाय समावनो आथिङाव दानना गालांदों। दानजाना थै लिलिलालाना हाग्रायाव गोग्लैना थानांदों। दानजानाय सुबुंखौ बलामजरा गामिनि दाब्ला नार्जारि 40 बोसोरसोनि होनना मिथिनो मोन्दों। दानजानाय सुबुंनि आंगो बिसिया मा फोरमायखो फै जों मिथिना लादिनि। माबा जानालि मा जादों जाथाया? माबा बन लायनो थांदोंमोन, ओमफ्राय बन लायनायाव फायरिं खेबनै होदोंनो, ओमफ्राय बेखौ गिनानै खारदोंमोन। गिनानै खारनायाव माबा गनजों खुबैफायदोंनो, गनजोंहाय खुबैबाय नालाय आथिङा बायबाय, ओमफ्राय खारनो हायाखिसैनो, ओमफ्राय दाननानै गारबोदोंनो। सोरखौ? आंनि हौवाखौहाय आथिङावहाय। मा नाम नोंनि हौवाना? दाब्ला नार्जारि। सोर दाना? गावबो माबा फरेस्टफोरखौहाय होनदों, ओमफ्राय मानसिखौ दानग्राखौ सिनायाखै नो गाव। बोरै खबर मोनखो नों? माबा लोगोफ्रा नागिरदोंमोन, बाहाय हमना लाबोदों खोमा होननानै जों अफिसाव नायफैदोंमोन, ओमफ्राय लाबोआखै मानसिखौहाय। ओमफ्राय होमबालाय हाग्रायावनो दङ बे होननानै नागिरहैदों। साबेसे दंमोन बिसोर? जोङो हिनजावफोर गोजा माबा 10 जनसिम दंमोन। दा नोंनि फिसाइखौ जे बिदि दानबाय, मा बुंगोन नों बे समाव? आङो आंनि फिसाइखौ दानो हिसाबै आंहा थाखा फैसाबो गैया, एसे दाननाय हिसाबै एसे खरसखौ होजानो लुगैदोंमोन आङो। मानो थाङामोन जेनेबा बे हाग्रायाव? बन लायनो थांदोंमोन। दंफां दाननो थांदोंमोन नामा? बन बे फिसा फिसौ बना बेखौहाय लायनो थांदोंमोन। साबेसे थाङोमोन? बे साथामसोल' जागौमोनदां। फरेस्टफ्रा मा बुंदों दा? फरेस्टफोर बुंनायखौलाय आं बांद्राय हारसानिबो बुजिजोबा, दहाय बुंदोंमोन गावसो माबानानै लादों, दाननानै लादों होननानै बुंदों। आं रायज्लायनोबो रोङा नालाय बुजिया आङो, एसामिससो
बे नोंनि फिसाया मा बुङो गाव दानदोंना बिसोरखौ दानदों होनो? बिसोरखौ दानदों होननानै खिथादों आंनो। आथिङावहाय दानदोंनो ओमफ्राय रोदाबो जजोबदों होननानै खिथादों। थोंसेल' ओमफ्राय थोंसेया ओरै दानफ्राम दुमफ्राम एसे एसे। दा बहा लाबोखो नोंसोर? जोङो बाव सरिबिलावहाय लाबोबाय। हस्पिटालाव। दा मा थासारियाव दङ? आङो थै गनायखौ नायनो हायैनि न'आव हाबाखै आं बाव डाक्टारनाव। गामिनिना रायजो राजा नोंथांमोना हाग्रायाव हाबहैयोबा एसे साबधान जा, मानोना दानिया फरेस्टारफोरा जानला मोनला खालामग्रा जाबाय, रायजोफोरनि सायाव अयथासार खालामग्रा जाबाय। एसे सांग्रां जादो रायजोफोर।